आंनियाव जायाबाबो सोलोंबाय नों थिङालासे आंनिनो हाबा नांबाय थागोन नि नोंनि हाबायाव आं नोंसिनि खरस जादों नोंनि हाबायाव गाननाय गस्ला आंनि हाबायाव नोंनि हाबायाव इमान खरस जादों होननानै बा नोंनि हाबायाव मान लेट लोगोफोर जोंहा दिनै दालि मैगं केरेला आलु भाजा इनिफ्राय धनिया बाथोन हेल' लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय बोराया दिनै एसे लेट जानानै फैदोंमोन थ' थबनो जाबाय दिनै खासेनि मा गानना दङ मा बिलाय पर्दा के पीछे कौन है लोगोफोर पर्दानि उनाव सोर दङ सरप्राइज फेब्ला दङ फेब्ला नहीं होलीनि कारणे बायखाबाय बेटानि कारणे होली होइगोन गेलेयो आरो जा बेटे बिराद गियो यो होलीयाव माने गोसोम गोसोम फोनसोनानै फैबा बेटे गियोना इनिखाय बेटानो लामना फैदो गथ'फोरा गानना थाबाय गिनानै खारथोंनानै अरे नों मा बेले बेले सलागोन बायदिले मा बेले बेले जादों नों दय फुङाव नों माहा गानना थांदोंमोन इखिनो गानफिन अरे ने माने मा जे सुगया फुङाव डिउटिनि थांनाय सिगाङाव बेलेग गानगोन ओमफ्राय दा थांलायगोन थारमाने आरो दा मोनायाव फैबा आरो मोनायाव बेलेग गानगोन नोंनि सला गानांनो नोंनि सलानो ओइ आंनि सलाखौ आराम दय गाननि सलाखौ खिथिना आंखौ र' नों इखिनो गानखानांगौ सुनाय मानसिसो मिथिगोना बेसेबां मा नांगो बे दे मानो गाननाय सलाखौ गानखाबाय थानांगो फुङाव जेखौ गानो सानजौफुंबो इखिनो गाननांगो आंनि हाबा खालि गाननाय सलाखौ आङो दा गानदैखो सिगांनि पुराना मेम'रिफोरा फायथोननानै आरो मायबासो नोंनि सला गाना नै टिसार्ट एमान दिन जाबाय लोगोफोर बागजाव सोना दोनबाय थादोंमोन आङो नों गानोबा गाननानै इखौ गाननो होदोंमोन एमान दिन जाबाय गानालासे थाबायबाय थिनि दिहुननानै आं गाननायखौ आंनि टिसार्टखौ मानो गाननो जादों अरे आं नोंखौ गाननोबो गान अरे आं इखौसो बुंदो जे फुङाव इ गस्लाखौ गानदो नों इखौनो गानफिनदा फैनानै आंनि दा गरम नैबे जाबाय माबालै स्पर्ट्सनि सला गरम इनिखाय नैबे कटननिखाय थान्दाखाय आङो थान्दा मोनगोन जोंनो गानबाय आरो लोगोसेनो बा बुरैनि हाबा खालिनि गाननाय सलालै खेबसे गाननिनो गानबाय आंनिसो जाहैबाय नोंनि आं इखौ बुंखायाखैना दा बाथ्राया आंनिनो अखाराखै बे रागाजों मावखादों आं लोगोफोर मा खालामनांगौ इफोर हिन्जावफोरखौ नायसन साला गावनि दखना लांगाफोराबो थोआ मालाय बारायनि हौवानि सलाफोराबो टिसार्टफोराबो थोआ आरो दखना नांबावगौ सला नांबावगोन 2 बोसोर 3 बोसोर जाबाय दखना बायना दखना बायना होनायावनो 3 बोसोर जाला आङो जिन्स गांसे नै आं थुजिनायखौनो गानबाय थायो भिडिअ नुबाय थायो जानगारमोना बियो आरो इनो नांगौ बाथ्राया दा बि नङाना आं नोंखौ बे गस्ला गाननायनि थाखाय रायाखैना बा बारा हायाखैना आं नोंखौ बुंदोसो दा अरे फुङाव मानो बेलेग गाननांगौ मोनायाव मानो बेलेग गाननांगौ गाननो हाया फुङाव जाबाय थान्दा फुङाव थान्दाबा निजा टाइपनि सला गानबाबो गरम मोना ना थान्दा थान्दा तो इनिखाय आं फुङाव गानबाय दा माबा गरम बिराद सान्दुं गोसा इनिखाय आङो नैखौ गुसु देहाफोरा बाय थान्दा थान्दा मोनदों दा कटननि गाननायखाय दाय जाबाय आरो बाहेराव इमान दोङो कटननि इखौ गाननो बाकसनिफ्राय दिहुनना गानखानांबाय नोङो गानगोन देखा आङो मा बुंनांगौ माइफोर मानसिखौ इखौ बुङाबा So, हाथाय खिथियाखैनो हाथायखौ एसेल' लाबाय लाखिबाय थायो मिनिबाबो हिनजावफोरनि इउनि स्टाइल आरे नांनि हाथाय मोजांखा मिनिबाबो आंनि गेजेरजों जोंख्लाबादि आंनि मस्ट'सो आइनि नाय जोंख्लाबसो दोननाय लोगोफोर माबायदि दोङो आंनि खरा बिराद टेम्पार दिनै खरा बिराद रागा जोंना आङो मानबासो हाबा खालामना लानाय साला भुलावनो हाबा खालामथाराबाबो जागोन आरो ने माने गस्ला बुंनायाबो आंनिसो हाबा जालायबाय मायबा जिखुनु मायबा खालि आंनिसो हाबानो नोंनि हाबा खालि गाननाय सला हाबा बियो आंनि हाबा खालि गानबायनो माने बे बुस्थुआ आङो हामा जागोन होननानै आं गानालासिनो बाकस सिङाव सोना दोनबाय थायोमोन दा कटननि सला नागिरनानै मोनैखाय आं नैखौनो मोननायखाय गोसोम सलाखौ आं बिराद गाहाम नाङोलै बेनिखाय आं नैखौ दिहुनना गानबाय दाया जाबाय आंनि सलानो बिनो फिटिं जानाय आं इखौ बुंबाय दासो नों आरो आंखौ मा बुंखोबा नाया मानो मा बुंनो आंनि हाबा खालि गाननाय गस्लानो माने इनि नङा आरो आंनि माने जोंनि हाबा नङा आरो माने आंनि हाबा इनि हाबा खालि बायनाय टिसार्ट आंनि दाबो लासे दोङो आरो इनि दखनाया इनि हाबा खालि बायनाय दखनाया गैलिया सेस इ टाइमाव लोगोफोर आंनाव दा एभिडेन्स गैया प्रुफ गैया मानोना इ टाइमाव मबाइल सबाइल जों माने आंनिया हुलुस थुलुसलाय हाबाया थप थप
cameraman, photographer, videographer yang kau naik je tadi kan, labai drop macam share tape. Bayar anda puruk cina, ni orang anda mana? Bawa ni sini habis mah dokna, ni mah solar, bay ni anda mana dah dialog semari dengan ni solar ke mana boleh haba upay ni solar nongtra biar ini dialog bay di depan kau sini beram lah. Pasal ke nong marga lagi ber kosong se, ni kerang rongio. Hwnna barang dengan dulu ya, hwnna barang ni. Saya sonde showroom dengan bisa ke, agla ni Jwngni 2008 9 ba 2013 sona lah se, itu kan ekdom famous benar showroom mensilo dengan rongio 2008 9 sai fashion na bungai, bayo bay dah na 800 tak bay dah menanga, bay ini haba tay mau. Ni haba ada lagi. Jwngni haba namun tu nengu deh kamu je. Jwngni haba. Nai, iman sih no, nai. Sir masih aku sana, salah gini apa ni salah ke? Aku ni siapa bau nih mana? Jwngni haba zoar dia tu kan. Dia no, umpa. Jwngni haba. Mana angni apa mana mah? Jangan ni no, jadi hari tuna bar kali man, ihali gandeli, tuna bar kali gandeli. Dah para bukina lap dia. Ba, ini apa ya pas besar, apa ya pas besar salah lah. Apa ya pas besar apa ini tinggal lah si angni na apa nama dah ni? Nwngni apa yang ni sini orang satu, Nwngni apa yang naik rosla. Oh, angni apa tu? Iya kebangun. Nwngni apa yang emang orang satu ni pak? Oh, Nwngni apa tu orang satu tu, angni apa tu ri? Atau rinangnya jerap jeruk jai man, macam tu kan linga apa jai mana ni siri yang sedai kerana ni kan ni lingnang dari jauh ni kan ni kedan lap tu, boleh naik ni lugi, haba jalan lugi, ikan ni haba ham nang, ang ni harsing ni kan ni batu pun haba sab ham nang, jerap jeruk beri set. Jerap jeruk pun ham ada ba? Jerap jeruk ham apa? Oka beterai man oka ada. Apa ni haba tinggal, US sang VIP haba ham nang. Macam berko khasi jawa ya ba, goga menalem jawa, ang nikar ne, Jwngni nikar ne, to gusa bay hamanang na bekai ne, ada jerap jeruk ham be ada oka beterai. Berat, apa hamadre sani apa pre, fungni prime muneo lah se, orang video kah. Kita nak jenis lah se pun dia Jwngni apa nama yang ni je apa nama ni? Le Jwngni haba ni, jawa itu. Asal mana ya? Wah, Nwngni apa yang ni? Mana kau rasa ada? Nwngni apa hal yang ni gosla? Melang le mami siapa pun dia orang neng son menu dengan Nwngni apa hal kan ni? Ada siang ni apa? Mana lega ber? Besang waktu 2015 na. Bita yang mobile dengan mana ni Samsung Galaxy J7 nama apa dengan mana? To Sarah foto kang ni kamera, mana phone kang zoom na dengan mana? Ini nama apa phone ke? Ri apa mari dem le format mari dem ses iman dimaga apa nongana advance nongana metric fail to biar kainnya memory siap kamna lagi ni bereng dia Google Drive apa siap kamna lagi ni bereng dia ses format tu rai lang mas ses foto training center ni foto harjubai haba ni foto apa harjubai training center apa nama macam sih training center apa tu? Kau mau training kan mana? Nauma training kan mana? Hara di gurlo jalan macam. 7 kilo uzon ko midam nare. To foto berasa muri lem bagi julam. To jangan ni 28 sana zaiban. Training center of Thanai tay mau, ada 9 Thanai tay mau ni ni be jangan 28 dan jin sa zaiban. Dang nang besang 30 nang 32 apa sih malaba biador jasna laga. Dah tinggal thang jale bay adang dekat. Thang jale bay lagi. Ini ada di thang jale bay. Satu lain sih. Baik. Powder. Sunu powder lain apa ni? Eyebrow lani. No. Ini video essential level. Jai Bwraiya ini. Jai.